खिनायाबो थाब गवा दा बे सिखारबा आंनि खिनायखौसो नुगोन आयौ केला सिख्ला मा आंनि खाथियावनो खिलाबायदोंब्रा आंलाय माथो खालामनो खिनाय जायगाया बेल'सो खाबा आच्छा बियो नोंसानि न' नामा माथो न'आवलाय खिरखिबो गैया जेराव उन्दुयो बेयावनो फायखानाबो दङ ओमफ्राय मोनसे खोथा आंलाय नोंसानि न'आव बोरै मोनफैखो आयौ दाबो मिथिबावा नोङो जोंहा न'आव गैया मा जेलावसो दङ नोङो जेलाव मा बुंखो आं जेलावसो दङ मा दायनि थाखाय मा साजानि थाखाय आंखौ जेलाव दोनखो नोंलाय माथो सोरबा सिख्लाफोरखौ एदावदोंनो बेनिखायनो सिख्ला एदावनायनि दायाव नोंखौ जेलाव दोनफैबाय मैया जि जुमाय फेखादोंमोन नोङो बेनिखायनो नों जेबो थाल मोनाखैदां मा गोदाव सोराव जेलाव थाफैलाबायखोलै हेलौलाय सोरबा दं नामा आं न'आव थांनोसैमोनलाय हेलौलाय ओमफ्राय नोंलाय बोरै जेलाव थाफैखो सिख्ला मानसियालाय आं लाजियोहाय मा खोन्थानो मानो लाजिनांगौ जाखोबा नोंबो जेलाव दं आंबो जेलाव दं दे खोन्था माबाहाय लोगोनि दख'ना गांसे खावदोंमोन आं दख'ना गांसे खावनाय आन्थायावनो नोंखौ जेलाव हरबाय आं दख'नाल' खावाखै आं लिपस्टिक काजल आइब्र'ज मास्कारा बेफोरखौबो खावदों मा बुस्थुनि नाम जाखो बेफोरलाय आयु देलायग्राफोरनि नामखौनो मिन्थिया नों दाबो सिख्लाफोरनि देलायग्रानि नाम आंहा देलायनो थाखाय फैसा गैयामोन बायनो बेनिखायनो आङो लोगोनिखौ खावदोंमोन लोगोआ बेखौनो जेलाव हरबाय आंखौ ओरैबो जारलासोलै माथो मानोथो गसंबाय थाखो जिरायदो नोंलाय जिराया आरो जिरायफै नोंबो आं सिख्लाफोरजों बेबायदि खाथि जिरायफेराखैलै आं बोरैबा मोनो माबायदिथो बोरैबा मोनो बेखौ बाथ्राजों सोदोबजों बुंनो रोङालै आं जायखिजाया बोरैबा मोनोलै आं जिरायालै नोंनो जिराय दे आयु मानसियालाय माथो बिराद भद्रथार सिख्लाफोरनि खाथियावनो जिरायनो लाजियोनो बेलाय सिख्लाफोरखौ बोरै एदावखो बेसेरा ओरैनो जेलाव फैनांबाय आच्छा नोंलाय सानबेसे जाफैखो जेलाव आंखौ मोनाबिलिनि 6 बाजियाव हमनानै लायदों ओमफ्राय आंलाय बेसेबां टाइमाव मोनफैनाय बे जेलाव नोङो हरनि 11 बाजियाव मोनफैदों अब्ला नोङो बिराद जौ फेनायमोन जेबो थालखौनो गैयामोन नों बेनोथ' जाबायलै बोरै जेलाव मोनफैलायनाय जाखोलै आया जेल सिङावबो सिख्लासो एदावगासिनो दं नामा बेलाय ओइ सेंग्रा मा सिख्ला एदावगासिनो दङ नामा नों आं सिख्लाखौनो एदावनो रोङा माबायदि एदावब्रा सिख्लाखौलाय सिख्ला एदावालासिनो नों ओरैनो जेलाव थादों नामा नोंनि गासिबो केरेक्टारखौ बुरखांजोब्बाय आं मबाइलनिफ्राय सिख्लाफोरखौ मेसेज खालामग्रा गाज्रि मेसेज लिरनानै हरग्रा आं सिख्ला एदावाखैलै आंनि मबाइलाव सिख्लाफोरनि नाम्बारबो गैयालै आं बोरै सिख्ला एदावनांगौ जाखो सिखाव मानसिफोरा जेब्लाबो आं सिखाव होननानै बुङा मिथिबाय ओइ सिख्ला नोंखौ बे सेंग्राया एदावगासिनो दङ नामा एदावाखैहाय मा न'आव थांसैमोनलै आं बिराद खिनो ओंखारबाय बेयावनो खिनो हाया नामा खिग्रा फायखाना दंखायो माथो खि बेयावनो मा एसे दुखिया जेलब्रा बेलाय खिग्रा फायखानायाबो एक्सट्रा गैया थानाय जानाय एखे बिराद मुगैलां नोंसानो फेल लुनाय जेल बायदि मोनदों नामा आंनाव कमप्लेन होनो जोंहा आफायाथ' मोजांसिन लुबावगौमोन जोंहा आफाया कन्ट्रेक्टारबो इन्जिनियारबो ओमफ्राय फिसालाया हिनजाव गुन्दा सिख्लाफोरखौनो आखाइ होफेरनो मोनफेराखै बिलिरफोरनो दांनायफोरनोनो मोनाखै आंखौ हिनजाव गुन्दा होनदोंलाय ओइ पुलिस ओंखाम ओंख्रि सोबायमोनहाय ओमफ्राय माला गगोन आं जेलनिफ्राय मानो गनांगौ जाखो नोंसोरलाय नोंसोर सिखाव मानसिफोरा जेलनिफ्राय गनो समाया आरो सिखाव खावैबावगोन नोंसोरो आरो सिख्ला एदावगाय थाग्रा मानसिया जेब्लाबो सिख्लाखौनो एदावबाय थाखायो बेनिखायनो नोंसोर सानैखौ जेलावनो दोनबाय थानोसै पुलिस बाबु आङो जिउ खेबसेल'सो सिखाव खावदों बेखौनो बेबायदि जेलाव दोनो आरो आं एबारनिफ्राय सिखाव खावलाथ' आरो नोंलाय आं सिखावबो खावाखै सिख्लाबो एदावाखै आंनि दाय गैयालाय नोंनि दाय गैयाबा नोंनि मबाइलनिफ्राय बोरै गाज्रि मेसेज थांनांगौ सिख्लाफोरनाव हा बिनि लोगोफोराबोथ' बिनि
मबाइलनिफ्राय हरखुमादों जानो हागौ ना yes करेक्ट आंनि लोगोफोरासो हरदोंदां दाया मावनानै मालायनि सायाव दा हगार मिथिबाय मानो गाबलाबायदोंलाय खोनासंनो सुखुवा बुखुवा ओंखाम उखैबाय होनदों ओंखाम उखैसोबायलाय आंबो दायगाया मागे हमनानै लाबोदों नालाय गोथाव जाहोनांगोन मिथिबाय नोम्फानि हटेल नङा मिथिबाय आंनि बिफानि हटेल नङाबाबोथ' आंनि बिहावनि हटेल ना नोंलाय माथो मैया बिहावसेनि न'आव थांनो फै होननानै आंखौ लानानै फैदों एसे गोसोआव दङब्रा आंबो सब बिहावसेनि न'आवलाय गोथाव मोनजाखानांगौ ना दे गोथाव लानानै फैदो माबायदि मानसिफोरखौ हमना लाबोखोब्रा आंलाय गामिनि मानसिफोरा बयबो आंखौ खारसन फाग्लिल' होनथारसै जेराव थाङो बेयावनो एदाव जायो बिमाजोंबो रायजाबाय थायो सिगां समाव एसे एनै उल्था नांलायनो हाबाबो दा नांलायनोनो हाला जि गाज्रिखा बिमायाबो रायबाय थायो खारसनो थांबाय लासिंसिं थिनहर जाफिनबायसो महारानि रुम सिङाव हाबसोनानै दङ नोङो थां जल्दि बारि खनानि हाग्राफ्रा फुइथां दासो माथो जि सुखांदोंमोन आंलाय हौवानि न'आव थानायमोनब्ला नों बेबायदि न' सिङाव थायै उन्दु जिराय मोनजागौमोन नामा हो बिमानि न'आव थानायखायसो नों आद्राय थानो मोनदों गाबै थानो मोनदों गावखौनो एमएलए फिसाजो बायदि मोनाखै बे ओरैनो उदां जानो होमबा आंनि आफाया एमएलएसोमोन नामा बा बुंबाथाय खुगाया उल्था खुगायाथ' जिबौनि बिस गोनांसो जल्दि उसुं मुदानि हाग्राया फैथां हौवानि न'आव खासन हैनोबा रोंदों दाबा न'आव खामानि मावनोखौ बादों सब नारजि बुदांनि थाखायनो जाजोब्बाय सब नारजि बुदांनि थाखायनो आरो गाबबासो दं ना नोङो जल्दि थां हाग्राया फैथां होनदों नारजि बुदांनि थाखाय मोजाङैबो गाबनो मोना आङो र' फायखाना सिङाव थांनानैनो गाबहैनोसै आं हाबाब मा खालामबावनांगौ जाखो आङो गाबनो थाखायबो जायगा नायग्रोबाबो मोनलायलायै जाबाय गाबनोबो मोना मोजाङै गोसो होनानै गाबनोनो मोनाखै आं दिनैसिमबो साला पापि नारजि बुदां खारस'नो थांनायाबो लाखिनो हायासै दाबा फन हरफ्लादों आंखौ हेलौ पापि नारजि बुदां नारजि गोसोम साला हाफांसना गाज्रि मोनथारबाय नामा आंखौ गैला हाफांसनाया थैबाय हाफांनि आत्मासो बियो हामालै बेफोरबायदि बुंनो नारजि गोसोम साला नारजि दोलो दालाय मानो फन हरदों आंखौ हो गामिनि मानसिफोरा आंखौ खारसन फाग्लिसो होननानै दोनबाय मिथिबाय सब नोंनि थाखायनो जादों नारजि बुदां सब नोंनि थाखायनो हामालै इसिबां दुखु खालामनो आं साननैसोनि उनाव नोंखौ लायनो थांनोसै नों जाय उनाव सोंहैनोसै आं नोंखौ बिहैनोसै नारजि बुदां नोंनि खोथा मथेल' सोलिनांगौ नामा हो खारस'नो थांनायाव नों आंखौ होनानै हरफिनबाय आरो दा नोङो हाबा खालामनोसै आइनाव सोंफैनोसै होनबानो आं मानिनांगौ नामा नोंनि खोथा मथेल' मानिनांगौ हो नों थां होनबा थांनांगौ नों फै होनबा फैनांगौ नामा हा नारजि गोसोम नारजि बुदां नारजि दोलो साला आंखौ नोङो सैमा बुन्दि बायदि मोनदों नामा नोंनि फिसिनाय सैमा बुन्दि नों सै होनबानो थांनांगौ नों फै होनबानो फैनांगौ हामालै बेफोरबायदि बुंनो रागाजों माने इसिबां रागा जोंब्रबाय थायो नामाब्रा लासिंसिं नों जायाखै मिथिबाय लासिंसिं आंहासो जादों खारस'नो थांनाय नाम आंसो मोनदों नोंहाथ' जेबो मोनाखैना बिराद मोजां मोनबायना नोङो आंनि नाम खारसन फाग्लिखौ हो मानसिफ्रा आंखौ खारसन फाग्लिसो नाम दोनबाय हामालै दे बेफोरखौ बावदो आं थाबैनो नोंखौ लायनोसै नै दरखार जाय मानसि आंखौ खारस'नो थांनायाव लाखियाखै बे मानसिजों थैबाबो थांफिन आं दिनैनिफ्राय आरो नों आंखौ फनबो खालामनांला मिथिबाय फन खालामबा आं नोंखौ पुलिसनावसो केस हैगोन आं हेलौ दानबायसो माथोलै फनखौ थागोन आं हाबा जायालासिनो देनां बुरैबाथाय अलेज हमाव थाहैगोन बुरैबो थाग्रा बुद्धा आश्रमाव थाहैगोन दरखार गैया हाबा जानो सन्टला खाफाल जिलायलाय बहा दङब्रा माथो फन हरबाबो नाङा जारलासोलै हरनिफ्रायनो गोमानानै दङ बहा दङ जाखोब्रा जानाय नङालै पुलिस स्टेसनाव थांनानैसो मिसिं कमप्लेन हैनांसिगोनलै सन्टला गोमादों होननानै हालै बमब्र बहा थांनायदों पुलिस स्टेसनाव थांनो नागिरदोंलै आङो मानोबा सन्टलाया गोमानानै दङलै बेखौनो मिसिं कमप्लेन हैनो नागिरदों आं लोगो खिया जोगोआनो बिदि जाबाय सन्टलायाथ' गुवाहाटियावसो बेरायनो थांदों बेबो सिख्ला लानानै नोंनि खोथाखौ मानिनाय माने जिबौ गोसोमनि खुगायाव आखाइ होनायसो मानो फोथायथाराब्रा आंखौलाय मानो फोथायनो आं नोंनि खोथाखौ नै फोथायाखैबा नैबे मबाइलाव नाय अमा राजा
आं गुवाहाटीयाव थांगासिनो दङ सिख्ला सासे लानानै रावनोबो दा खोन्थादे अके बाय नुबाय आंनि खोथाखौ मानिया नोङो आं सब समावबो थगायाब्रा नोंनोसो मेसेज खालामनानै खोन्थाहरबावबाय आंनो खोन्थालांलायबावाखैब्रा बियो मैया हराव सानैजों एखेलगे जुमाय लोंथारदों आं थाबायलायनो हालाय जादोंमोन बियो बेनिखायनो थेला गारि लायदोंमोन आङो बेखौ थिखांनो होननानै आंखौ गारनासो थांबाय बियो होमबा सिख्लालै आसोल सिख्ला मोनबा लोगोखौलाय मानो नांगौब्रा थांबाय मालाय गुवाहाटीयाव ब्रुंनो नोंहासो गल'गथ' नागिरलागासिनो मानो बिदि खामखोब्रा सन्थला खाफाल जिलाया आंनोथ' खोन्थानो हायोना दे नोंबो थांदोब्रा गुवाहाटीयाव थाङालै आं न'आवनो थायलाबायनोसै जाम्बा जाम्थानो नोंसोरनि फ्रेन्डसिपखौ सेफायजोबनासो होगोन आङो हाफां आरो नार्जि बुदाङाथ' जागोबाय बिसोरथ' मालाबाबो ज' जाफिनखाला मिथिखाबाय आं नोंसोर सानैखौबो गावस्रा होगोन आं थाङै थुङै सोर दंबाबो दाउला राजा आरो सोमस्रि ओमफ्राय दुमफाव अमा राजा आंनि नाम लालायथारदों माथो थैद नोंसो आंनि नाम लानायखौसो बुंदों दा जानायनि लोंनायनि आंनिल' नाम लाथारसै नामा नोंलाय अमा राजा नोंनोलाय मानो नांगौ आंनि गोसो नोंनि नाम लाबाबो लायाबाबो आंनि गोसो अमा राजा साला दाउदै गला आंनि नामसो मिथिबाय आंनि नामखौ नों लानो मोना नोंनि खुगाबाबो नोंनि गोसोबाबो आंनि नामखौ नों गोसोबो खांनो मोना लानोबो मोना मिथिबाय लागोन आं लाबायानो थागोन आं अमा राजा आंनि आन्दोआव आंनि उनाव लाबाबो जेबो नङा आं खोनालायजासे आंनि नामखौ लाबा नोंनि खुगाखौ बिसिजोबगोन आं होद बबे लामाजों थांदों बे लामाजों थांफिन आंजों नांबाय थानालै बेयाव नोंजों नांनाङा इन्टारेस्टबो गैया आं अमा गोमादों बेखौसो नागिरदों दा ओइ दुमफाव नोंना अमाया साइकेलनि साबि गोमानाय बायदि मा गोमाबाय थायोलै नों बायदि सिखाव मानसिया जेब्लासिम बुहुमाव थांनानै थागोन अब्लासिम गोमानाया जाबायानो थागोन नोंजों नांबाय थानो टाइम गैयालै आंहा पुलिस स्टेसनाव खामानि दं था नोंहा बिदिनो पुलिस स्टेसनाव मा लायनो थांदों बेलाय मा जादों सोर आंबो थांफानि